Rensendri आफादनि आफादगिरि खनक बर' आदाखौ फिरफिला गेलेनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। रेनसेनद्रि आफादनिफ्राय आदाखौ गांसे आर'नाइजों बरायना लांनो थाखाय खावलायबाय। दुब्लिबारि रेनसेनद्रि आफादनि गाहाय नेहाथारि लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि आरो बायदि बिबानाव थानाय मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि दुब्लिबारि गामिनिनो मानगोनां आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बारग' नेहाथारि आरो आफादगिरि आरो बोसोनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि दुब्लिबारि गामिनिनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दा दिनै जिथु गोथार जोंनि मागो फोरबोनि दिनै सेथि खालार दा बे लेखायै जोंहा दिनैसिम नैबे मागो फोरबो फालिथाया जोंनि दुब्लिबारि गामियाव रेनसेनद्रि आफाद आरो लोगोसे गामि गोरा आफादजों खुंजानाया दिनै थामथि जाबाय खुंथाया। जोङो बे रेनसेनद्रि आफादनि जिथु मागो फोरबो बेखौ जोङो 2021 मायथाइयाव गिबि खुंदोंमोन। दिनै 2023 जाबाय। फरायनायजों लोगोसे गावनि जा खामानिखौ मोजां मोनो जेरै मोसानाय खेला गेलेनाय मा रोंगौ बेखौ लांफाबाय था इयुनाव सासे गोग्गो मानसि जानो हायो जायो दानिया रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय हाबाफारि रुंसारि खाम्फाखौ जोङो बेखेवजेनगोन दुब्लिबारि गामि आफादनि मुस्रि नगेन बर'आ बेनिखायनो गिबियावनो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लाबाय। सावनो थांनाय गासैखौबो बुंनो थाखाय गुरु खालामबाय। दिनै मागो दाननि सेथि खालार तो बे सेथि खालार खालि जों मागो दमासिनि मोनसे फोरबो फालियो। तो बे फोरबोखौ लोब्बा लाखिनानै जों गामिनि गासै बोराय बुरै गेदेमाफोरखौ बेफोरबायदि गेवलां फोथाराव लारिनै दोननानै उन्दैफोरा गेदेरखौ सनमान खालामनाय आरो गेदेरा उन्दैखौ बोर होनाय। दुब्लिबारि गामि आफादा जोंहा बोसोरफ्रोमबो बेफोरबायदिनो गेदेरखौ उन्दैफोरा मान खालामनाय हाबाफारि लायो। तो देग्लाय जोंहा फैयै फैयै जोंहा खुंगा थामथि बोसोरसालिया मागो फोरबो फालिनाय हाबाफारि। तो बेयाव जोंहा गामिनि गासै गेदेमाफोरा गासैबो फैजोबदों। जोबोद मोजां मोजां आलासि लिंनानै लाबोदों बिथांमोनखौ जोङो गामिनि साफ्रोमबो मानसिफोरखौ बिथांमोननि जि बिबुंथि बेखौ खोनासंहोनो थाखाय जेबो नैबे जोंनि गामिनि गासै लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोर साफ्रोमबो बिसोरनो गेदेरफोरखौ जोंहा मान खालामगोन गेदेरफोरखौ। मानगोनां नोंथांमोनखौ दिनैनि थाखाय दसे समनि थाखाय बेयाव थालांनो थाखाय आं खावलायदों। मानो होनोब्ला मानसि खमबा मिथिङा मोजां जानाय नङा। बेयाव माखासे गेलेनाय माखासे खारनाय उन्दै उन्दै गथ' दुब्लिबारि गामि आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे बारग' आफादगिरि आरो बोसोनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे नैबे मेलाव नुजाथिफैनो हानाय जोंनि दुब्लिबारि गामिनि दा
साबायखर थाबाय दा आलासिफोरखौ उनाव सिनायथि होबाय थागोन जोंहा आलासिफोरखौ सिनायथि होगिरि दङ दा बेखेवगिरिखौ आं बेखेवनानै होखानो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आङो दुब्लिबारि गामि आफादनि बिबानगिरि रायजो राजाफोर आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन फरायसाफोर लाइमोन सेंग्राफोर आरो दिनैनि बे दायसाव जिरायनो हानाय आलासि बिथांमोन बयनिसिमबो जासिग्रिबाय जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि दुब्लिबारि रोनसोन्द्रि जि आफाद बिनि सामलायनायजों लोगोसेनो दुब्लिबारि गामि आफादनि मददजों दुब्लिबारि गामियाव दिनै खुंगा 3थि बे बोसोरसालिया फोरबो लोगोसेनो बेजों बिराद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि लाफायो जेरै बे हाबाफारियानो जाहैबाय मान बावनाय हाबाफारि थारमाने गेदेरखौ खुलुमनाय गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय बेबादि हाबाफारि